Wagra ayo dokter. Ronai pan ronai kadar ti problem selam nai. Ronai pan ronai kadar ti problem selam nai. Tanzania Mario tini final nusung kabai kobai lam sogo. Tanzania Mario tini final nusung kabai kobai lam sogo. Takuro bhai bhai de. Bukuro bhai bhai de. Wagra ke. Wagra ke. जों बायो मदर पाराव फाइसक फाइजाक जयनिं प्रग्रामो दिनै आईपीएफ दिनै फाइसक फाइजाक सिनि तिप्रामो थाव जयनिं फाइका जितेन जमातिया बो आईपीएफ दिनै किला डिविजन कमिटिनि मेम्बार ते बनि नखुंनो बुतय फै बो दिनै जयनिं खाइफैखा आं बनो खा कफुर बाय सिनि तिप्रामो थानि ओंगै जेने बुबाग्रानि थानसानि मारि ओंगै आं बनो लामसगो तैबो हासाल तै सामफाव तंगै मीडिया बाय गदालै तंनाय ताखौ तै बुक सोनो बुकबावो फाइदिनि रावबो जरा तंसानि जों वन लास्ट फाइट चिनि चबानो सक्सेस खालिनानि बागैनि रावबो हायनो चिनि तिप्रामथा तै बुबाग्रानि लगेव गदाल फाइदि दफानि हामख्राय सामु तांखानिव जों फाइदि जितेन जमातेनि खोक्ति किसा कखनालाने बता तमानि बागै चिनि तिप्रामथाव जोंनि खाइफैखा आं फार्स्ट राजनीति खामानि हिंगानि 2012 फार्स्ट केरियार 2012 फार्स्ट आं आईपीएफ दिव हिंगा जे आं 2013 हिंकेनो किला डिविजननि युथ आईपीएफ नि मेम्बारसनि बुरजाखा हिंगे 2012 सिमिं आं ताक 2023 जरा युथ आईपीएफ नि मेम्बार्स के सामतां फाइमनि जहनते 2018 हिंकेनो बीजेपी एलायंसनि सरकार फाइका सरकार फाइमनि आगुलो जों जेसिन आईपीएफ नि लिडार न चिनि तिरपालेनि बांगै सामखायनो हायो जों बरनो बुट पास बो खायथ लायखा ये बन बराय नुजाखा चिनि अर विधानसभा अधिवेशन आसा फरमखिने थजाग रकम हाय रकम गोबां नखा हायफोरनो बरक मिसननि सब कायसा पार्टीनो बहाय याकाय गथय आं टेक्सबो खालामनायसनि लं लायनो Sedema tani tak 2023 विधानसभा निर्वाचन नङानि पार्टी साथेव खोनाफिका तिप्रामथा बाय आईपीएफ दि एलायंसन दिगि थांनाय दं ससियेल मिडिया रो नुखा इनके जोंनि बुबाग्राबो बारे बारनो मरल लेटार हका सिटी रो होय आख्रुन सालानि सकनाय होय ताक बेरे ले आं गानर तनाय ब संखां बापसो बनो साइड होबो ताक तो थांसासिं हेंके बर फाय यगनि बिले सकनाय साइरम बन परे सालसा परे इनके नुखा बीजेपी एलायंसन निसि थांखिलांखांके 5 बছर जों बर' सरकार दंगै एलायंसन दं फायबिसि मुंसासो बसेर जायगा निनि दिमानि हयते मुंसा गरै के बर' कफे साफिका टीपीसी रनायखौ बबो 5 बছरनि बिसिङाव रनाय हमस बबो थुजाक मुंसा सामखायमनि नुग्लिया के बन बाङैनो बुबाग्राबो जतनो ताबायसा वन लास्ट फाइट जत थुसां लायसिनाय थानसां लायसिनाय हमबा जे जागावो याप्रै एंसा आं बर' हिं तम चिन लगे फाइदि हजामा बांबा आं बनो नु खावा वासगै जों न फाइ वासगै जों न कायसेनो सालायखा इनके बुहि बे हजाका अर थांनायसिनि हजामा बा दिन अर नो रंलायसिनि जों खाखावै दिनि अर फाइखा